आङो नोंथांमोनखौ आंनि थरनिफ्राय धन्यबाद होनाय जाबाय। दा साननैसो सिगां जे बे समनि रादाब बर' निउस पर्टेलाव आंनि एगेन्स्टै गोबांथार अजद आपुत्ति माने बेफोरखौ आंनो फोरमायना होदोंमोन बिसोर निउस पर्टेलाव। दा बे निउस पर्टेलाव होनाय मथे बिसोर आंखौ गोबांथार रां जाख्ल'दों होननानै बुंदोंमोन। दा बेफोर गासैबो सैथो नङा। बिथांमोन जे बुंदों, जे बानसावनानै बुंदों, बेफोर गासैबो असत्यजोब, बे गासैबो भित्तिहीनजोब। मानोना जोंहा थांनाय 17/7/2025 जोङो एडभार्टाइज होदों बे अंगनबादि वार्कार हेल्पारनि जेनाखि अनारियाम पस्टनि थाखाय बे सिड लिस्टेन आइसिएस प्रजेक्टनि आन्दाराव जादोंमोन। ओमफ्राय एडभार्टाइज होयै होयै 31/7/2025 जोबथासिम माने फर्म साबमिसनमोन। बिनि उनाव जोङो 4/8/2025 जोङो प्रजेक्ट लेभेल सिलेक्शन कमिटि, डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि ज' जानानै थिरांथा लायो जे जोङो 8/8/2025 थारिखखालि जोङो इन्टारभिउ खालामदों। आरो ओइदिननो जोङो बे इन्टारभिउ खालिनो जोङो जेनाखि अंगनबादि वार्कार हेल्पारनि सिड लिस्टेन आइसिएस प्रजेक्टनि सिङाव जे एडभार्टाइज होदोंमोन बे पस्टखौ जोङो ओइदिननो फाइनाल खालामदों। बे फाइनाल खालामनायाव जोंहा प्रजेक्ट लेभेल सिलेक्शन कमिटिनि मेम्बारफोर दङ आरो आं निजेनो डिस्ट्रिक्ट अफिसार हिसाबै CDPआवबो आङो काम डिस्ट्रिक्ट अफिसार, आङो डिस्ट्रिक्ट अफिसारा भाइस चेयारमेन हिसाबै भारि दायित्व। आरो बे डिस्ट्रिक्ट लेभेल जेनाखि मनिटरिं कमिटि बिथांमोनहाबो जोंजों बे इन्टारभिउआव दंफायोमोन। आरो बे सिलेक्शन कमिटियाव जोंना माने डिस्ट्रिक्ट एडिशनेल मेजिस्ट्रेट कमिशनार, डिस्ट्रिक्ट एडिसि थारमाने एडिशनेल डिस्ट्रिक्ट कमिशनार बे चेयारमेन जायो। जोङो दा ओइदिनखालि जे सेलेक्सन खालामनानै ओइदिननो जों गासैबो प्रजेक्ट लेभेल सिलेक्शन कमिटिनि आरो डिस्ट्रिक्ट लेभेल जेनाखि सिलेक्शन कमिटि बेखौ गासैबो सिगनेचार खालामनानै जोङो बे अंगनबादि वार्कार हेल्पारनि जेनाखि सायख'नाय बेखौ एप्रुभेलनि थाखाय जइन्ट डाइरेक्टर काम CSD BTC क'क्राझाराव दैथायहरनाय जायो। बे मथेयै बे 16/8/2025 BTC अथ'रिटिया एप्रुभेल लेटारखौ होदों। आरो बे लेटारखौ जोङो 18/8/2025 जोङो सिड लिस्टेन आइसिएस प्रजेक्टआ मोननो हादों। दा बे मोननाय लगे लगेनो जोङो बे जेनाखि रिजाल्ट, बे जे अंगनबादि वार्कार हेल्पारनि जे एडभार्टाइज जानायमोन, जे सायख'जानाय लिस्टमोन, सेलेक्टेड लिस्टमोन, बेखौ जोङो ओइदिननो वालाव होनानै जोङो ओइदिननो एंगेजमेन्ट खालामनानै ओइदिननो जोङो 19 थारिखनिफ्राय माने बे जयनिं होनाय हाबाफारिखौ खालामनाय जादों आरोखि। दा मिन्थिनो मोननाय जोङो बे खौरां बिलाइयाव जेनाखि बुंदों जे बेक्तिया बे जाहैबाय माने बे सिमलागुरि अंगनबादि सेन्टार, बे सिमलागुरि अंगनबादि सेन्टारनिफ्राय माया बसुमतारिनि हासबेन्ड राजा बसुमतारिया बे समनि रादाब निउस पर्टेलाव बुंदों बले आंनि हिन्जावानो हाइस्ट नम्बरमोन, आंनि हिन्जावासो मोननांगौमोन, बियो रां जाख्ल'नानै जायनाखि गाहाय माने पार्सेन्टेजनि मानसि बेखौसो साकरिखौ बा एंगेजमेन्टखौ होदों होननानै। दा बेफोर दिनै आङो रोखायै बुंनो सानदों बे गासैबो भुल तथ्य। आरो बे माया बसुमतारिया टटेल HSLCनि माने मार्कशिट मथे बे टटेल मार्क 214 मोनदों आरो बेनि पार्सेन्टेजआ जाहैदों 35.67। ओमफ्राय जाय मौसुमि बसुमतारि मिजिं नार्जारि हासबेन्डआ बे मोनदों टटेल 249 टटेल। दा बे हिसाबै पार्सेन्टेज बरनोबा 49.83% बे मौसुमि बसुमतारिया मोनदों। बे हाइस्ट मार्क मोननायखाय जोङो बे मौसुमि बसुमतारिखौनो जोङो सिलेक्शन कमिटिया प्रजेक्ट लेभेल सिलेक्शन कमिटि, डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि आरो ADC सारा बेखौनो एप्रुभेल खालामनानै जोङो 10 जन मानसिया सिगनेचार होनानै बेखौ जों सायख'दों। आरो बेहाय सासे आरो दंबावोमोन दैमालि बसुमतारि होननाय, बेयो टटेल 200 मार्क मोनदों। बे माबाया आरोखि माबाया HSLC मार्कशिटआ बेनि पार्सेन्टेज जाहैदों 33.33। बेथ' होमबा थार्ड पजिसनाव थाहैदों। दा माब्रै बे राजा बसुमतारिया बुंनो हाखो बोरै रां जाख्ल'नानै बे खम नम्बर मोननाय मानसिखौ होदों होननानै? दा बेयो माने खुब दुखुजनक जादों आरोमा। जिहेतुके बे मौसुमि बसुमतारिया जोंना 49.33
पार्सेन्ट मोननायखाय जों डिएलएमसि आरो प्रजेक्ट लेभेल कमिटिया बेखौ सायख'दों दा बे राजा बसुमतारी बिथांनो जुदि माबाफोर तथ्य नांगौबा आं बिथांखौ खावलायो बिथाङा आंनि अफिसाव फैनानै आरटिआइफोर होनानै बे तथ्यफोरखौ बियो लांनानै बेखौ नायनो हागोन दा आं बिथांखौ खावलायबाय आरो भबिष्यत बियो जाहाथे बे रोखोम खुनु अफिसजों जगाजग लासेनो बे आननेसेसारि भाबै आरो बे निउसावबो बुंदों आङो नम्बरखौ मिथिया जेराव मौसुमि बसुमतारिया 49 पइन्ट सामथिं पार्सेन्टेज मोनदों आरो बे राजा बसुमतारिनि हिन्जावा माया बसुमतारिया 35.67 मोनदों दा बेफोर गासैबो नंखाय आरो आं बिथांखौ खावलायो बे आरटिआइ होनानै बे तथ्यफोरखौ ग्रहण खालामनो हागोन नायनो बिजिरनो हागोन आरो जाय रादाब बिथांमोनखौ खावलायदों इयुनाव जाहाथे बे रोखोम खुनु डकुमेन्ट प्रपार डकुमेन्ट नायालाबानो बेफोरबायदि आननेसेसारि जाहाथे बे रोखोम दाखालामथों बेफोर जोंनि हारिनि थाखाय खुब अननाय बे राजा बसुमतारी बिथाङा जे बुंदों दे माब्रै आंनि नामखौल' लानो हाखो बियो जेनाखि इन्टारभिउ प्रसेस बे इन्टारभिउ प्रसेसा खालि सिडिपिअ हारसिंल' बा सामेश्वर मुसाहारि हारसिंल' बेखौ हाया जोंहा कमिटियाव प्रजेक्ट लेभेल सिलेक्सन कमिटि आरो डिस्ट्रिक्ट लेभेल मनिटरिं कमिटि आरो एडिसिखौ लानानै बेयाव 10 जन मानसिया सहि खालामदों होमब्ला दिनै बे राजा बसुमतारिया मिथिया हुसिया माब्रै खालि आंनि नामखौल' लाखो बियो नाम लानांगौबा बे 10 जननि मानसिखौबो लानांगौमोन बेथ' बिराद अननाय बिदि लानाया आरो बियो एफआइआर होनायनि खोथा बुंदों एफआइआर होयोब्ला बियो जेनाखि एफआइआर होगोन बियो गावहानो खहा जागोन आरो बेखौ आं बुंथिनो लुबैबावदों बियो जाहाथे बे जेनाखि बे माया बसुमतारिखौ इलिगेल खालामनानै माने बे मौसुमि बसुमतारिखौ माने अंगनबादि हेल्पार हिसाबै सायख'दों होननानै बियो तथ्य गैयालाबानो बिदि बुंनाया बेना बे गासैबो भुल आरो बे जाहाथे बे गावनि जेनाखि समनि रादाब माने निउस पर्टेल बे निउस पर्टेलावनो बियो सिखार जानानै जाहाथे गावनि बे भुलफोरखौ सिखार जानानै फोरमायथिफिनो बेखौनो आङो बे राजा बसुमतारिखौबो आं खावलायहरो